ओंखायनो दा बर्डार नायगासिनो दं 15 आगस्ट फैबाय नालाय ओंखायनो बर्डारनि गानखौ नायगासिनो बिथाङा। हेलौ हाय लोगोफोर, माबोरै दं? मोजां जानो हागौ ना? ओमफ्राय मा खालामदों मा खालामा, माने कास्टमार एसे खम नालाय ओंखायनो भिडिअखौनो बानायबाय लोगोफोर। नायलांबाय थादों मा बुङो, नङा होनबासै? ओमफ्राय भिडिअखौ मोजां नाङोब्ला एसे फल' सल' खालामना होबानो जाबाय दै, साबसक्राइब खालामबानो जाबाय, एसे सापर्ट खालामबानो जाबाय। आं थायो शिलंआव, शिलंआव खामानि मावो। दाबायदियावथ' आसामावथ' बिराद गरम नङासै होनबा लोगोफोर? शिलंआव नर्मेल आरो दा नर्मेल। अखा सखा हाबाथ' बिराद थान्दासो नाङो नैयाव, जेकेट गाननांगौ। ओमफ्राय फुङाव गरम दैजों दुगैनांगौ जायो, फुङाव गरम दैजों दुगैनांगौ जायो लोगोफोर। जों दा खामानि मावनाय मोनसे बाहेरायावबो बारा ओंखारनो हाया, नैफोरनो आरो लामाया। ओइ लोगोफोर, जोंनि किटचेना, जों खामानि मावनाय किटचेना बेनो दै, बेनो आरो लोगोफोर। ओमफ्राय बिथाङा मैया एकदमबारे जि दामि मबाइल 45,000 माने ओरैनो 50 ना बेसेबां बे मबाइल दामा दै। ओमफ्राय एसे डिसकाउन्ट होदों नालाय 45आव लाना फैदो आरो 5,000 लेस, 5,000 डिसकाउन्टआव मोनदोंना, अनलाइन होनायाव माने मोनदों आरो बिथाङा। ओंखायनो दा बर्डार नायगासिनो दं। 15 आगस्ट फैबाय नालाय ओंखायनो बर्डारनि गानखौ नायगासिनो बिथाङा। लोगोफोर, आङो दा लोंदों ब्लेक कफि। ब्लेक कफि लोंबाथाय बिराद फायदा जायोनो, माने लिभारनि प्रब्लेम जायानो, माइन्डफ्रा स्ट्रं, थैफ्रा स्ट्रं जायोनो, ओंखायनो ब्लेक कफि लोंदों लोगोफोर। नंगौ नङा बारा मोनथिया, इउटुबाव नुदोंमोन नुनायानो, बै दिननिफ्राय नुनायनिफ्रायनो माने ब्लेक कफि लोंनाय जाबाय आङो। फार्स्ट लोंनाय समाव ओरैबायदि गोखा नाङोमोन ना, दा गेस थानाय मानसिमोन नालाय गोबानो ओंखारलायोमोन। दाबो एसे गोखा नाङो, होमबाबो दा माने लोंनो हानाय जाबाय आरो। सिनि तिनि होआ, डाइरेक्ट बेसेबां गोखा नाङो। लोगोफोर, आं दा मोनसे मोननै बिदिनो अर्डार मारिलायदों, पास्ता बानायदों लोगोफोर। नै व्हाइट सस पास्ता, क्रीमी चिकेन। सबका शो क्या, सबका ब्रेकफास्ट आलू भाजी ना क्या? हमारा ये लांबू भाई ने बना रहे, हम लोग अभी ढाबा के खाएगा। क्या बोलता है? तावा रोटी का साथ ना। ओमफ्राय लोगोफोर, आं एसे बाहेरायाव ओंखारना फैबाय। बाहेरायाव ओंखारनाय लोगो लोगो माने देहाखौनो ओरैबायदि माने फ्रेश नांलाय लोगोफोर। जोङो रुम सिङाव थाबाय थायो नालाय ओंखायनो एकदमबारे बाहेरायाव फैनानै बिराद मोजां नाङो लोगोफोर दै। माने बाहेरायाव फैनाय, आं दखानाव फैदोंमोन नालाय, बे दखानावनो माबा मोनसे लानो फैदोंमोन आरो। नायलाय लोगोफोर, शिलंनि जायगाफोरा ओरैबायदि मोजां नाङोलै शिलंआव थानो। एकदम बोथोरफ्राबो माने बिराद मोजांथार नालाय। नै बेनो लोगोफोर जोंनि रेस्टुरेन्टआ।